लोगोफोर दिनै जोङो थांनोसै आरोना न'आव दिनै थांसै बे माबा कुबरिकाटा बेलकुसि गामि होननायनिफ्राय गोसोखौनो बोरैबा मोनगोन सिरि सिरि जेनेबा एकदम खायसे थायोमोन ना बरिया इन्टारेस्ट इन्जय थायोमोन। दुगैनो थांनायदो नै लोगोफोरा थांग्रोबाय जोंना थांगासिनो जों दिनै न'आव थांगोन आरो जों दा बेलेगावसो दंफैयोमोन ना कुमारकाटावसो दंफैयोमोन जों दिनै जोंनि बरिमाखा न'आव थांगोन लोगोफोर जों दा दुगैनो थांनायदो आंबो लोगोफोरा मोनहैबायानो आं दा हारसिं थांगासिनो बिसोरजों जायगाया डेन्जार नै गोथौथारजों माने दैमा दङ ओरैजा नायलोफोरनि जों हाखर बिसिबा डेन्जार गिदिर बियो दैमा दैज्लाङाव माने दै जायो आरो नायलांबाय थादो भिडिअखौ लोगोफोर लोगोफोरा मोनहैबायानो अन्थाइ गोजा नै बिसोरनि जायगायाव अन्थाइ गोजा आरो बिसोरनि गोजौ जायगाया खिन्थु दैमा दङ इजों दा दुगैनो थांनो नागिरदो बरिया लोगोफोर इसिनि जायगाया नै नायदो लोगोफोर बिसिनि जायगाया बहुत मोजां आरो बहुत मजाखा खिन्थु अन्थाइ गोजा नै जों बिसोरनाव आलासियानो फैनाया जों दिनै न'आव थांगोन ओंखायनो जों दा दुगैना लाग्रोनोसै आरो ओंखाम जाखांना थांनोसै न' फारसे दावगालांसै बे भिडिअ'आवनो होखादो नोंथांमोना नायनो हागोन जों मा जायगायाव बेरायदों लोगोफोर नै लकेसना जोबोद मोजां थान्दानो बरिया लोगोफोर जायगाया बेनो लोगोफ्रा दङ दायो लोगोफोर बे गासिया मबाइलाव भिजिटार बियो गासिया आरो हासुनाय नायदो खोमा फिसा खिनो नायदो थ' मा जाखो जों दा मोनसे दैमा बारनो नागिरदों बेखिनियाव जायगाया जोबोद बालाबारि गोजा जोबोद बरिया भिउस लकेसन नोंथांमोनाबो सोरबा बेरायनो गोसो दंबा फैनो हागोन टेनसन फ्रि बालाबारि गोजा लोगोफोर दिनै जोङो थांनोसै आरोना न'आव दिनै थांसै बे माबा कुबरिकाटा बेलकुसि गामि होननायनिफ्राय बेलकुटि नामा ओमफ्राय जों दा दुगैग्रोनोसै ओंखाम जानोसै ओंखारलांसै बेनिफ्राय फाइनालि गाइस जोंनि माबाया साइकेलर माबायाव फैनाया जोंनिया अल कमप्लिट जाजोब्बाय आरोना साक्सेसफुल नोंथांमोना भिडिअ'आव नुखाबाय थाखादो जों आरो भिडिअ होबाय थाखादों ना दा जों इनिफ्राय दा मोनब्रै फैगोन ना थांनानै न'आव ओरैबायदि बोरैबा मोनहैगोन ना इयाव फैनानै जोङो ओरैबायदि मजा लागासिनोमोन ओमफ्राय दा जों न'आव थांनानै गोसोखौ बाहाय बोरैबा मोनहैसिगोन आरोना र' बरिया बे अन्थाइ गोजा जायगाया जों दा नै बेयाव दुगैगोन ओइ दाउ बिरलांदों मा दाउ बियो
खला दं माबा बे अन्थाइ गोजा लोगोफोर बरिया लकेसना Toilet logobar जोङो बिजा भुटान साइडजा फैनानै गोसोखौ ओरैबायदि गाहाम नांदोंमोन आरोना ओमफ्राय जों दा थांनोसै टाइमाव गोसोखौ बोरैबा मोनबाय मिस खालामनाय जाबाय आरोना भुटान साइडनि जायगाफोरखौ बुहुद आं माबा थाबावबाय आखा थाबावबाय नायनो बुहुद माबा दंबावो समनि आंखाल ना लोगोफोर बेनि थाखाय जोङो भिडिअखौ लाबोजोबबायासै जों बेरायजोबबायासै कलेजफोराबो मोजाङै क्लास जागासिनो होना दाबो जों थायाखै आरो दा ओमफ्राय दा गोसोखौ बोरैबा मोनगासिनो बेरायजोबनो मोनासै ना ओमफ्राय नोंथांमोननोबो खनसेजोबनो मोनासै माबायदि इयाव फैनानैलाय जोङो गोसोखौ बिराद गाहाम नांदोंमोन आरोना ओमफ्राय दा थांनोसै टाइमाव गोसोखौ बोरैबा मोनखादों इयाव बरिया बेरायनो हिजायोमोन बरिया जमा एदावलायनाय मजा जायोमोन आरोना इयाव थानो बिराद गाहाम नाङोमोन नोंथांमोनाबो सोरबा जुदि सोरहाबा आलासिफोर दंबा बेयाव थानानै बेरायफाय बिराद गोसोखौ बिराद गाहाम नांगोन नोंथांमोनाबो भुटान खाथिया खिन्थु भुटाननि आन्दाराव थाङो आरो गाइस भुटान गेटआलागिल' थांनो मोनगोन दिनै थांनोसै टाइमाव ना थांनो लुबैबाय ना थांनो बादोंमोन बिराद गाहाम नांमारदोंमोन ना इयाव थानानै दसे थानानै ओंखाम जानानै थांसै गाबनोसै दैया जोबोद बरिया बोहैयो थान्दा गुसु गुसु अन्थाइ गोजा लोगोफोर अन्थाइ गोजा मोसानो इयाव दुगैनानै जोबोर गाहाम नांदों आरोना गोसोखौ बा बुंनो थाखाय मार मजा नांखायो इयाव दुगैनानै नोंथांमोनाबो नायदो जायगाया जोबोद मजा खासि जाग्रा गोजा बालाबारि बेरायनोलाय मोजांमोन नैबे बिथाङा जोबोद थांजानो बादोंमोन दा गावगे हारसिं जासिगोन ना सिरि थाबाय थानांसिगोन बेसेराया आदसा जों थांबा बोरै मोनगोन नों गोसोखौ एकदम माबा मोनगोन मा होनो गोसोखौनो बोरैबा मोनगोन माने सिरि जेनेबा एकदम खायसे थायोमोन ना बरिया इन्टारेस्ट इन्जय थायोमोन दा गोसोखौ बोरैबा मोनगोन खिन्थु आंबो थांफानो लुगैबाबो दा बहा मोननो दा कलेजाव थांनांगौ जायो बिदिब्ला एबा होनबावगोन नामा बिथाङा फन रायलायथ'दो बामोन बेस्थ'थ' बेखौनो नासाबदो लोगोफोर जोबोद मोजांमोन जायगाफोरानो बुहुद बेरायनो लागा जायगा दंबावोमोन जोंनिया दा समनि थाखाय जोङो थांनांसिगोन आरो न'आव बिथाङा बादोंमोन थांनो आं बिराद बादोंमोन गोसो आन्दा खावसे गैयै जासिगोन जा न' मोनैबा गोदाव सोराव मोनहैसिगोन आरो बेयाव थानानै एसे इन्जय मोन्दोंमोन गोसोफोरखौ बेरायनाय जमा बेरायनाय एदावलायनाय मोसालायनाय बेफोर गैया जासिगोन आरो दा सासेयाबो हारसिं जालांसिगोन दसे सिरि खोथा फरायना बिथाङा बेसेराया दुखु जागासिनो थांजानो बादोंमोन बेसेरा गोबावजों खनसे फैनाय इन्जय खालामो दावराव फुरथि जायोमोन आरो मोनाफोरावबो दा थांबा सिरि जासिगोन न'आ बिथाङा सिरि थाबाय थानांसिगोन सप्तासेसो जोंबो दा थांनांसिगोन कलेजफोरबो दङ ना
नै बाल्थिङाव नै फल बेजोंदो मोदोम होयो मोदोमफोरा साफा गुफुर जालायो गुफुर जायो माने बिसोरनि जायगायाव थाबाथाय मानसिया गुफुर जाखायो माने दैया आइरन गैया साफा दैया गोजों बरिया दैया नै बेजोंनो जोङो 12 घन्टा दावराव फुर्ति इन्जय खालामोमोन दा बेबो सिरि सिरि थांनांसिगोन दामग्रा गैयैखाय रावबोथ' दामनो सोलोंखाला बेखौ इसा दैया मार्च बरिया दै लोगोफोर दैया बुहुत गोजों नै दा दैया डेन्जार गोजोंखा माने बिसिनिखि दैया साफा रना इफोरनिफ्रायनो बोहैबोयो बेयो दैया भुटाननिफ्राय खोमा आंबो बारा मोजां मिथिया जास्ट बुंदों आरो ना मानसिफोरा भुटाननिफ्राय होननानै नाय बरिया लोगोफोर सुल्तानो बरिया जायो बेयाव नै जोंना नैबे बिथाङा बारनायदो बालायाव मोदोमफोरखौ गरम खालामनायदो नोंथांमोना नायलांदो देखाबाय आं गुदुं खालामनायदो आरो बरिया नै बरिया लोगोफोर बरिया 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 लोगोफोर बरिया लोगोफोर बरिया लोगोफोर सोर बाहायनो नामा बरिया बारदो बरिया बारदों बिथाङा जोबोद एक्टर जानो गोसो आरो ya barnago işte bisa duginya itu lepas tadi buat फालतू जाय शिरो नगर से दुगासिनो सासेथ' बयनिफ्राय मबाइलावनो बिजि गस्ला सुनो सोलाबलायो सोलाबलाङो ओइ मोजां फैदो